एडिसि चंगबारिनि बुथाइ मानमानि उलो थोंरंगो हुनु हानाय फानके शालाय तंगमानि जरावनो बोदलकनो तयै कुबुइगो शिमुंगते थिनागनि ककनो शाखा मंत्री ओक्रा डॉक्टर मानिक शाह लुकुरकनि गोसिमुंनो बरमरिवै बोदलनि बिसिंगो ककलामनि बिसिंते तेबो फानक्राखे पाचानानि बागै शाखा हास्टेनि मंत्री ओक्रा डॉक्टर मानिक शाह एडिसि चंगबारिनो कितिंगि भारतीय जनता पार्टीनि आदंरकनि खाकोतर गराक ते कलमते खिक्लाइमानो बोलाइख्या ते बरकनि सामुंरकनो तयै गोसिमुं नाराखा मंत्री ओक्रा डॉक्टर मानिक शाह चंगबारिनि बुथाइ साक्लाइमानि उलो पुइला कक नाराकना थांतिनि चंगबारिवो गप्लाइ ओंनाय जतो आदंरकनो खाकाहाम याफरका लगिवो तिप्रामथानि खलाइ मानमानि नबो हाइनो खाकाहाम याफरका मंत्री ओक्रा लुकुरकनि गोसिमुंनो बरमरिवै ओ चंगबारिनि बुथाइ मानमानो थिनांगो तेबो फानक्राक खलाइनानि काइसा शेप हाइके नाशिखा बोदल हिनै खोखेंखा मंत्री ओक्रा डॉक्टर मानिक शाह बोदलनि आदंरकनो शेले आला कुरिखे शाकथारमानो बोलायै खुम्बुबारनो नुखुंगो बारिनानि बोदल रकनि बागै कुंचुकजाकनाय हिनि शाखा मंत्री ओक्रा हामक्राय हदानि थानसाते लुकुरकनि बागै सामुं तांनानि ककनो हाइनो हाइ सावै खनारिका फाइनाय सालतेबो कुथुक नाहार मोंगते Kwtal khwlai swkangui thangnai bodol hinui खोखेंखा मंत्री ओक्रा डॉक्टर मानिक शाह ब्यूरो रिपोर्ट न्यूज नाउ।